jauh. Halo guys, खुलुमबाय गासिखौबो आं गुबुन मोनसे भिडिअ बनायनो थाहरबाय ओमफ्राय नै दिनै आरोबाव माबा शुटिंआव थांबाय दं आरोना मन्दिराव जोंनि गगामुख हनुमान मन्दिराव माने शुटिं लाफैदों थांनो नागिरदों मा नाममोनलाय र' एलबामनि शुटिं बानायदों आरोना इयाव अख्रां गंसे होननाय एलबाम मोनसेनि स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम आरो मोजां मोनोबा लाइक शेयार ओमफ्राय कमेन्ट ओमफ्राय गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम शुटिं लागासिनो मालाय दासो मोनफैदों जोङो ओमफ्राय नै खाथियाव हाबा जागासिनो सानैबो मालाय माला गानदों नै बिराद मानसि सान्दुङाव थाद्रायबाबो खामफ्रावो सायाव थाबाबो गोजाङो गोजाङो मा खालामबावनो दा खालामनांगौलै मा घन्टा जिबनलै इयो नै बरफखौ सायाव लाफाबाय था खर' सायाव ओमफ्रायो सान्दुङाथ' थाखायो ना सायाव थाबाबो गोजाङो सान्दुङाव थाबाबो खामखावलाजोबो मा खालामनाया मोजां जागोन ओरै खालामनांगौ बिदि मोसानांगौ ना होमबाना जाबाय हाबा जानानै मा बेलेग बेलेगखिसो नाहरना दं बिसोरलाय जानो हाबा जानानै बोरै मोनदों नोंथाङा हाबा जानानै बेबायदि मोनदों बेबायदि मोनदों बिराद मानसि दंखायो दिनै नोंनिसो गोसो सोरखौ खुलुमनो बेयाव उनखिसो जों दा सिफुंखै थांगासिनो आरोना उनखैयो गारहैग्रा जायगा दं आरो बिबार बारिबो दं गोजौनिफ्राय ना गोजौनिफ्राय गारहैब्लानो मोजां नुयो मा हनै दै लोंग्राफोर नै इयाव आजिखालि हाबनो होला खोमालै सोरनि फेन लामनाय दं बेयावलाय ए गैला मोनामसे बे बिबार बारि दं नोंखौ बेयाव नायनानै गोसोखांबायसो मामा इस भेरि बिजि बोरै मोनदों हाबा जानानै आरो खनसे हाबा जाबावनानै बोरै मोनदों नोंथां मालाय हाबा जानायखौ खेबनो मोननानै सबाय ओंख्रि नांलादों हराव जानाया नै जासिगोनलाय संबाय Beautiful. Oh no. Oh my god. Oh my god. Dalai Muta. Dalai jawab yang onkharगोन. Oh, ya dalai. Sakuma Korea. बरिया Nah, ini moनसे लानिब्रा जाम्बा. Zoom खालामलाय. Kakak zoom yang berapa? Aje satu र. Yauna. You stop here. Mama. Mama. Godong kan. मामिया रागा जोंनाय जादों माने बियो बिराद देnger रागा ओइ आइलेगो फार्स्टआव नाय दंखायो दे रेडि था मा खेंगा खेंगा जाबाय थाबालाय जों बोरै फात्ता मोननांगौ सासे ना मादों गुनमुनि एसे दावखोबाव अ बासयाव थाङा रेडि रेडि एबार खुलुमना था belum coba dah coba skus aja sini skus mana bahasa dah boleh oke nanya
लाफा लाइट मानिमुनि नामा लाफा लाइट लाफा फुं बिनानाव लाफा बिनानाव माबा मामले लाफा बिनानाव मानिमुनि मेरला दं नै गिदिर गिदिर सिफोर सफैनाय बस्था बस्था नै माबा लारि बाथिया ओरैजाय दै दं गैला हाबाया तुब गया ये शादी शादी वादी और नहीं इखो हौवाखौ लानानै हौवाखौ सिंथां हाँ उनके थां सुथि जासिगोन ना नोंथां सुथि जाबाय मोनसिगोन खारग'बाय रेस्ट जाबायना नोंथां नोंना बिराद खस्थ' मोनबाय दे एबार थाथ'दोलाय बाख'सो हमनानै दे ब्रा गोजा फट' साफायनो नागिरबावलाय मालाय एसे बेरायनो मोननायानो अबिनि होनदो दे सेंग्रा समाव साफायना ला मामा जोबमारबाय जोब्बाय शुटिंआ जोब्बाय आगर गैया आर'नाया दिनै टटेल 33 ना मा डेज जाबाय 33 days ओमफ्राय जोब्बाय आरोना डेज जाबाय आरो ओरैनोथ' माबायावनो लादोंमोन नालाय जोङो जानुवारि डिसेम्बर 27 ओमफ्राय जानुवारि 10 माबा नभेम्बर 27 जानुवारिनि 10 दिनै 10 जाबाय जोब्बाय गेजेराव साननैसो थादोंमोन सानथामसो जानुवारि जादोंमोन नालाय दा शुटिंआ जोबनानै बोरै मोनदों रेजें मोनदोंना मोदोमखौ एसे रेजें मोनबा मोनाबाबो जोङो बेखौनो मावग्रा नालाय रेजें रुजुं गैला आरो गोदान मोनबावबा आंबो सानो थाबावनो होनदो जोंहा दासो नै खस्थ'आ एबारसो ना एडिटिंआ दे होमबा नै ओरै मालिकआलाय बोरै मोनदों दे माबायदि मोनखो शुटिंआ जोबनानै आब' खोन्थाना होदो एबार मालिकआ शुटिंखौ जोबनानै मोजां मोनदों आसा खालामदों बयबो नायगोन जोंनि सावथुनखौ आरो मोजां जागोन बायदि मोनदों आरो जोङो मोजाङाथ' मोजां जाखागोन जोंबो शुटिंखौ नायबाय थानानै मिथिखादों होनदो एबार मालिकआ साननैसो एसे रावबो गैयिखाय माबा मोनसिगोन ना थानो बोरैबा मोनलायलायसिगोन एफा दिन ज' थाबाय जोब्बाय आरो ना होमबा दे मेकआपमेन नै जा मेकआपमेना एबारथ' खावलायखौ दांनो मोननाय नंला नोङो रावनिबो खावलाय दांथ'नो मोनला मोनगोन आरो दंबावसो मोननै दे सोरनि खावलायखौ बांसिन मोजां मोनखो नोङो मेकआप खालामनायाव मैथानि खावलायानो मोजांसिन नोंनालाय थब्ला थिखोनो एबार गसिगोन बायदि मोनदों दुखुनांथाव ना थोदो केमेरामेनाबो नै आखाइया एबार दसे स्टप जासिगोन नामा बिन्दास एबार थांसै थौ मा न'आव थांनो मोनसिगोनखाय मालाय खुसियानो मालाय थांसै नै आमी जाऊगे बाय बाय नुहुराखैनो बियो खाना जानो थांसै शुटिं जोबनायनि नै
เลย อย่ามาซะนึกถึง ยังไงมึงคุยกันจากน้ำพี่แบร์ปีที่มันลาพันธุ์มาในลาพันธุ์มารู้นายsinga sebai aku karena singa sebai dengan mana naik lori di jadi ada apa mana mulai ya ma juga ya bere mendai oh bere mendai hari baru terus lepas segala bodoh yang ini kita buat itu mau itu mana orang sau này mà trái lên chơi Alam sama sebarang masih kita yang debo. Bo. Tak berapa lagi sih? Baru benar lah. Ini lah kan? Terang. Thằng mấy đàn xem bà đã dư dư bên tổng bye bye. Ini sebenarnya dia nih. Second sebenarnya bà ya. Pesera sama pedim tunang kai. Kelau tunang goyon. Kau sini kau senai Salad panai ni malah. Ini mana bagus tu saya na salad. Ini singkang. Istilah dura kan lain ni mana boleh? Oh, kuris website. Oh, ini main apa? Wah, dah lagi. Deh, lasin tinggo. Taliban. My name is Taliban. My name is Taliban. Kerkotari. Busumutari. Sabsitia. Sabsitia. Oh, sekarang. Masuk deh. Udah. Untuk Bosar bo. Thang khăn lại bên này mà bake class bên này mặc thang skin này thang skin này mưa sao từ lại đây mưa sao từ lại nơi sao này thang này nè thang nó mình này nè tao ai sao mình muốn tao hơn tao kém đường cho tao trộn kan ada apa oh kusigol itu hai na yar pondoi gol chalai bhai 94 thalis deh 94 oh bye Tatra thang bay breng